उदालगुरिनि टंलायाव दुलाराय बर' फरायसाफोरनि 52थि बोसोरारि थान्दै जखनथाइ लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनि 51थि बोसोरारि जथुम्मा थान्दै जखनथाइनि दिनै 3थि साननि हाबाफारि एबा गेवलां मेल जोबथि साननि मोनसे गोनां हाबाफारि हारिमु सोलाय सोल' आयदाखौ बेखेवनानै होयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा आरो बे हाबाफारियाव फैला मेन्डेला हारिमु आफादनि आफादगिरि भिजुएल नेलसन दैमारि बिथांमोना बाहागो लायो। हारिमुआ हारिनि आयना जानायखायनो बेयाव मोनसे हारिनि आसारखान्थि धोरोम बायदि गासैबो बेरखांहोयो होननानै गावनि बिबुंथियाव मख'यो बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा। दिनैनि गेवलां मेलखौ दैदेनो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मेघालयनि बारग' गभर्नर रन्जित शेखर मुसाहारि बिथां। गेवलां मेलखौ बेखेवो केबिनेट मन्थ्रि उल्खागुरा ब्रह्म। बे मेलावनो गिबि मन्थ्रिनि जानानै आलासि महरै बाहागो लायो मन्थ्रि रन्जित कुमार दास। मेलाव आलासि महरै बाहागो लाफैदों दिल्लीनि गागि सोलोंथाइगिरि रमेश चन्द्र भारद्वाज, BKWACनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारि बिथां आरो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथांखौ लाफानानै गोबां माननि आलासि बिथांमोनाबो दिनैनि गेवलां मेलाव नुजाथिफैयो। जोबोर बिफाव लायो खारन बिनि थाखाय बिनि गेजेरजों जोंनि रोंनाय रांनाय मानसिफ्रा गावसिनि जिथु माने हारिमुआव टेलेन्ट दं बेखौ बेवहाय माने बिथांमोना दिन्थिफुंनो हायो, एक्सप'जार मोननो हायो आरो मालायनिखौबो नुनानै आरोबाव सोलोंदेरबावनो हायो आरो बेनि गेजेरजों जों जुदि बयबो मदद होयोब्ला बिनिफ्रायनो लासै लासै बिथांमोनहा जोंनि हारिमुखौ मोनसे इन्टारनेशनेल लेभेलाव लांनायनिबो बिथांमोना माने खाबु दङ। नाथाय जों बयबो रायजो राजानि मदद नांगोन, जों बयबो मदद खालामनांगौ। खालि मालाय मोसानाय, मालाय लिरनाय, मालाय खननाय, दामनाय देनायखौ जोङो समाल'सना खालामब्लाल' जाया, जोंबो बिथांमोनखौ मदद खालामनांगौ। नोंथाङाबो सासे बर' फिसा जानानै बर' हारिमुखौ मुलुगावहाय मिथिहोनो थाखाय जि हायो खालामबोगासिनो दङ। आङो दा गावनि बेक्तिगत जिबनाव आंनि जि माने मा होनो 42 बोसोरसो जाबाय आङो माने हारिनि दैदेनगिरिफोरजों थाफानानै खामानि मावबोनाया। बे 42 बोसोरनि जिथु मोन्दांथि जिथु मावबोनाय, दा आंनि आजोरोमनि सम सफैबाय राजखान्थियाव। ओंखायनो आंहा मोनसे गोसो दं जेखौ आं सानबोदों, जेखौ सरकाराव थानानै आफादाव थानानै मावबोनो हाबोआखै, दा आं गावनो माबा मोनसे बिफाव लानानै मावनो हायो नामा, बेनि थाखाय दा आं मानसिफोरजों सावरायगासिनो दं आरो मेम्बारशिप जोङो ज' थिग खालामलायगासिनो दं जे मोनसे जोङो फेडारेसन दानानै आरोखि जोङो बेखिनि मानसिया ज' जानानै आंनि टारगेटआ जाहैबाय 1 लाख बर' सुबुं ज' खालामनाय आरो बे 1 लाख बर' सुबुङा बर'नि राव हारिमु थुनलाइ रांखान्थियारि सोलोंथाइ बायदिसिना बिथिङाव जों जाहाथे ज' जानानै खामानि मावनो हायो, बेखौ आं दा गाव हाबाफारि लाबाय थादों। बेसेबां जाफुंना जाफुङा, रायजो राजाया मदद होयोना होआ, बिनि सायाव सोनारगोन। बे जाबाय आंनि बेक्तिगत नाजानाय। जि खालि आं राजखान्थि गारगोन